आं जेलाव थानायावनो सानसे बड'लेण्ड जागोन बे बाथ्राखौ बुंदों एनडिएफबि गायसनगिरि एनडिएफबि फाउन्डार मानाव गेदेर मानगोनां रन्जन दैमारि सारा। आजीवन जेल थाकुते थाकुते बड'लेण्ड फै जागौ। नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय। दिनै जों बयबो मिथिगौ जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि एनडिएफबिनि ए टु जेड जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। जेरैबायदि थांखिजों बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन बै थांखिफोरखौ जों रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नुनो मोनदिया। गावनि बिमा बिफाखौ गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ गावनि आंगो न'खौ ज्राब गारनानै आखायाव आइजें लानानै हाग्रा बंग्रा थाबायबायनानै जानाय लोंनाय जेबो गद गैयालासे जोंनि बर' माहारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थांखिजों स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों गोबां थाखोनि सहायनो हायै गोलाव सम दावहा नांबोनाय गोलाव सम जोंनि बर' हारिया बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा मोनसे थांखिखौ जाफुंनो थाखाय मोनसे प्लेटफर्माव मोनसे थांखिनि सिमांजोंनो गासैबो मोनसे थांखिनि लामाजों आगान सुरदोंमोन आरो बे थांखिनि लामाजों बै थांखिखौ जाफुंसार खालामना लाबोनो थाखाय जोंनि बर' माहारिनि बिखानिफ्राय गोबां माखासे गोरों गोरों गेदेर गेदेर मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा बे थांखिखौ दैदेनलांनो थाखाय बिबानाव जिरायनानै दिनै दैदेनबोदोंमोन। बै माखासे बर'नि दैदेनगिरिफोरनिफ्राय ओरैबायदि माखासे बर' दैदेनगिरिफोर दङ जाय माखासे बर' दैदेनगिरिफ्रा खुगायाव माहारिबादनि बाथ्रा बुंनानै खुगायाव बर' हारिनि दुखु गोनां जारिमिननि बाथ्रा बुङै बुङै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसोआव मोनसे जांख्रिथायारि फोजाखांनाय मोनसे हाबाफारिखौथ' सोनानै होदोंमोन बा लाबोनो हादोंमोन। नाथाय बै बर'नि दैदेनगिरिफोरनिफ्राय माखासे बै दैदेनगिरिफ्रा माहारिबादनि बाथ्राखौ खुगायाव बुंफ्ला बुंफ्ला आन्दो आन्दो सिरि सिरि सिखावै बर' माहारिनि बे गोथार बेसेनखौ माबेबा मोनसे खनायाव फालांगि खालामखुमानानै गावनिल' माखासे मुलाम्फाफोरखौ आन्दो आन्दो सिरि सिरि सिखावै लाबोखुमाबाय थानाय बै माखासे बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना जेबो उदिस मोनदिया। खारन थांखिया मोनसेल'मोन जेरैखि जाया थै थां जोंनि बे बर' माहारिया बर' हारिखौ उदांस्रि खालामथारनांगोन आरो जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गेरेमसा मोनसे माहारि महरै दानानै गालांनांगौब्ला सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जोंनो नांथारगोन आरो बे सोमावसारनायनि गेजेराव गणतान्त्रिक लामाजों आरो बे गणतान्त्रिक लामाजों सोमावसारनानै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव माबोरै थांना थानांगौ आरो बे गणतान्त्रिक लामाजों जोंनि बर' माहारिया सोमावसारनानै माबोरैहाय जोंनि थांखिसिम सौहैनांगौ बै माखासे सैथोनि बाथ्राफोरखौ बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसोआव मोनसे जांख्रिथायारि फोजाखांलांदोंमोन। दा दिनैसिमबो बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिया जोंनि बे बर' माहारिनि बिखायाव गोथां जानानै दङ आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बड'फानि गोथार सानस्रि सोदोमस्रिया गोथां जानानै थाबाय थागोन। नाथाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै जोंनि बर'नि बिखायाव ओरैबायदि माखासे गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफोर दङ जेसेबांखिनि बर'नि गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफोर दङ बै बर'नि गेदेर गेदेर लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावबा गाव मुलाम्फानि थाखायल' गावबा गाव मोनफा मोनफा बाहागो महर खालामनानै गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदिन्थे खालामलायनानै गावबा गावनि माखासे बाहागोफोरखौ मोनबाय थानो थाखाय गावजों गावनि गेजेराव बाथ्राजों बाथ्रा दिनै जुजिलायबाय थानाय बेनि अनगा जेबो नङा। बेराफारसेथिं एनडिएफबिनि गायसनगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां जानानै फैदों। नाथाय एनडिएफबिनि गासै जेंनाखौ सुस्रांनांगौनि थांखिजों 2027 जानुवारियाव बिटिआर पिस एग्रिमेन्ट बुहुमाव बेफोरबायदि मोनसेबो एकर्ड एग्रिमेन्ट खालामनाय जों नुफेराखै। नाथाय जों बर' माहारिनि बिखायाव गोदान मोनसे जारिमिन दा जोनोम मोनबाय आरो बे गोदान जारिमिन दा
बे बुहुमाव जेब्ला समसिमहालागै जोंनि बर' माहारिया थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बर' फिसाफोरनि खुगा खुगा रायखांजालांबाय थासिगोन। आरो बे जारिमिनानो जाहैबाय मा मोनसे बिग्रायारि हान्जानि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों मोनसे बिग्रायारि हान्जानि नांनानै थानाय बै जेंना जेथोफोरखौ दाय दन्द'फोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजोंसो मोनसे गोजोन गोरोबथा मोनसे पिस एकर्ड मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनाय जायो। जुदि थारैनो मोनसे बिग्रायारि हान्जानि ए टु जेड जेंना जेथोफोरखौ सुस्रांना होनायनि थांखिजोंसो पिस एग्रिमेन्ट पिस एकर्ड खालामनाय जायोब्ला बै थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिपि नि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिपि केडार्सफोरा जेसेबांखिनि एनडिपि जोहोलावजोफोरा बिटिआर पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहायबो दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांगौ जानानै फैदों। बै गासैबो मानो बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जानो हादिया। बेराफारसेथिं मानगोनां रन्जन दैमारि सारा बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि सासे सागानगिरि बाव। दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय जेलनिफ्राय बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टआव सिगनेचार खालामनो थाखाय दान मोनसेनि बेलाव जुदि उदां खालामनो हायोब्ला बे बिटिआर बायदि पिस एग्रिमेन्टखौ एनडिपिनि थाखायनो खालामनाय जादोंमोन। नाथाय मानगोनां रन्जन दैमारिखौ बिटिआर बायदि पिस एग्रिमेन्टनि एमओएसआव सिगनेचार होनायनि उनावहाय फिन जोबथेसालियाव दोनहरफिननाय आरो मानगोनां रन्जन दैमारिखौ लानानै जोंनि बर'नि माखासे पलिटिकेल लिडार्सफोरा जोंनि बर' माहारिनि बिखायावनो पलिटिकेल बेनिफिट्स लानो थाखाय गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनो नाजादोंमोन। नाथाय माखासे रायजो राजाफोरनि आबहावा थासारिखौ नुनानै बै माखासे लिडार्सफोरा गावसोरनि खुगानि सालायखौ हमथानानै लामाखौ गोदान मोनसे लामायाव सोलायनानै स्टेन्ड जानो गोनां बाध्य जानानै फैदों। दा बे बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' फिसाफोरा बे बिटिआर रिजननि सिङाव थानाय बे बिटिसि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमनि इनजयमेन्टखौ मुलाम्फा माखासे मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनाखै। अब्ला दिनैनि बे समाव नैबे मोनसे सोंथिया बेरखाङो जे फैबाय थानाय समाव बे साधारन फिसा बिटिसि बायदि काउन्सिलनि पलिटिकेल इनजयमेन्टखौ जोङो लानानै जोंनि माहारिखौ आवगायहोलांबाय थानोसै ना बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि माखासे पलिटिकेल पावार जाखिनि जों पलिटिकेल पावारखौ बिटिसि काउन्सिला मोनदों बै जोंनि बिटिसि काउन्सिला मोननाय पलिटिकेल पावारफोरखौ जोंनि बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय सिमां थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बाहायनायाव जोंनि बर'नि दानि स्टेन्डिं बै पलिटिकेल लिडार्सफ्रा बै बर'नि गोरों गोरों मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा जाफुंहोनायाव दिनैयो थांखि लागोन नामा? आरो जेसेबांखिनि बर'नि लिडार्स दैदेनगिरिफोर दङ जों बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां जा थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि बे थांखिखौ जाफुंहोनांगौनि थाखाय इउनाइटेडलि माबा मोनसे सिक्रेटलि सावरायनायनि थाखाय सानदों नामा? दिनै सानबैसे जों बेफोरबायदि मिरौ जिरौ थालांबाय थानो? 5,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जिउ खोमानांबायब्ला 20,000निबो बांसिन बर' फिसाफोरा जोबथेसालियाव थानांबायब्ला अब्ला दिनै जोंनि थांखिखौ जों जाफुंहोनायखौ साननायनि अनगा गावबागाव बेनिफिट्सनि थाखायल' दिनैयो खामानि आरो बाथ्रा बुंलांबाय थानोसै नामा? जाय गोथार गणतान्त्रिक लामानि गेजेरजोंनो जोंहा ओरैबायदि मोनसे इजि आरो खाथिसिम सौहैथारबायबो जोङो जाय खाथिसिम सौहैथारनाय बे थांखिखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा दिनैयो उदिस मोनदों मिथिदों थारैनो बर' हारिनि बर' फिसाफ्रा बर' हारिया बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट जा डिमान्ड बिसोरो थाबैनो खम समनि गेजेराव बिसोरो साक्सेसफुल मोनफुंनो थांगासिनो दङ। जेराव गोरलै गोसोनि लोरबां गोसोनि गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा बर'नि माखासे लिडार्सफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड लिडार्स दैदेनगिरिफ्रा टारगेट खालामदों लालस होदों फैसानि रांनि गादिनि पलिटिकेल माखासे गोबां लालस होदों आरो जों बर' बिदा फंबायनि गेजेरावनो पलिटिकेलि नन पलिटिकेलि डिवाइड एन्ड रुल माखासे डार्टि प्लेन पलिसिफोरखौ दिनैसिमबो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफ्रा गेलेहोगासिनो दिनै बै सासेखौ गेलेहोदों गाबोन समफोर बै सासेखौ गेलेहोदों बिदिनो जोंनि गेजेराव गोबां
गाज्रि थाखोनि माखासे गुबुंले बारहावाखौ दिनैसिमबो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारि सुबुंफोरा जुजिगासिनो दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाव मा दं जेबो गैया दिनै जोंनि बिटिसि काउन्सिलाव दा समाव बिपिएफ पार्टिया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ थांनाय 5 बोसोर इउपिपिएल पार्टिया बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय दिनै मोनफ्रोमबो काउन्सिला स्टेटनि सिङाव थानाय जेसेबांखिनि काउन्सिलफोर दङ बे स्टेट गभर्नमेन्टखौ जायखिजाया पलिटिकेल पार्टियानो रुलिं खालामथों मानो बै स्टेट गभर्नमेन्टखौ रुलिं खालामनाय पार्टिजोंनो मोनफ्रोमबो काउन्सिल गभर्नमेन्ट दाग्रा पलिटिकेल पार्टिसफोरा बै स्टेट गभर्नमेन्टखौ रुलिं खालामग्रा बै पलिटिकेल पार्टिजों एलायन्सआव थानानै गावबा गावनि काउन्सिलखौ सालायनो गोनां बायथ' जानानै फैयो आरो बे बाथ्राखौ लानानै बर'नि माखासे गोबां माने मेलेमजिबि लिडार्स दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव मोनसे नंखाय मेसेज होनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाबाय थायो नंखाय मेसेज होनानै पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय बे हाबाफारिखौ गार मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बर' बिदा फंबायमोना बर' फिसाफोरा सातजाला खस्थ' जाबोनाय बेनि गोथारथिखौथ' एसे सनमान लाखि दिनै पलिटिकेलि गोबां रोखोमनि थगायनाय जायो बे नङा जे जाथावथारै माखासे बाथ्राफोरखौ थगायनानै गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानाय दिनै सोरखौ थगायदों दिनै गावनि बिदा फंबायखौनो थगायनाय जुदि राज खालामनो जुदि ओंखारदोंब्ला अब्ला बे दैदेनगिरिया बे गावनि बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ थगायनानै माबे मोनसे डेभेलपनि लामायाव बियो लांनानै स्टेन्ड खालामहैनो हागोन मालाबाबो हाया आरो बैबायदि लिडार्स दैदेनगिरि जाय लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावनिखौ मोनबानो गोजोनो बेबायदि लिडार्स दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'नि बिखायाव स्टेन्ड जाबाय थायोब्ला बर' हारिनि इयुन जेनेरेशना गोबां बाहागोनि गुबुंले मोनसे थासारियाव थाफैनो गोनां जानानै फैगोन पलिटिकेल इस्युखौ लानानै सोरबा सोरखौबा नंनायनि नङैनि एकेबारे थार्ड क्लास लेभेलनि खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था पलिटिकेल इस्युखौ लानानै जाथावथारै पार्सनेल इस्यु खालामनायनिफ्राय खिन्थु गोजानाव था सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा आरो मोनसेल' बाथ्रा हानायमानि बर' हारिनि आदार जानानै थानाय सिमा आरो थांखि सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंहोनांगौनि थाखाय दिनै बयबो इउनाइटेड जानांगौ सिदा बाथ्रा थोंजों बाथ्रा आंनि बुंलांनाय बै बाथ्राफ्रा माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो लोगोसे नोंथांमोननि गोसोआव मा बाथ्रा बेरखांदों बे भिडिअनि कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि